हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा दिनै बिबोनांनि हाबा आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो साननिखौ भिडिअखौ आलदा खालामगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ फारसेनिफ्रायनो फुंनिफ्रायनो लानो हायासै आरोना। दै खावनाय मानाय, खैना थुखैनाय मानाय भिडिअ लानो मोनासै। ओमफ्राय जोंहा केमेरा बिहरखादों नालाय, बेनिफ्राय आङो देनांहाय उनावहाय आरामसे फारसेनिफ्रायनो हगारफिनसै आरोना। ओमफ्राय जास्ट आं दिनै एसे जाखिनि आङो भिडिअ लानो मोन्दों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने जोंहा हाबाया न'आवनो जागोन आरो। ओमफ्राय आं बे हाबा जानाय भिडिअखौ मोनानिखौ आलदा होगोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। माने हाबाया जोंना मोनायावसो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो जोंनावनो हौवा गोदाना फैगोन, हाबा होनानै हरगोन आरोना। ओमफ्राय नै बिसोरो जोंहा आलासिफोर आरोना, जोंहानि बाजै गोजा आरोना बिसोरो लोगोफोर। आङो दै खावहैनाय टाइमावनो बाजैमोना सौफैदों आरोना। ओमफ्राय दायो नै ओंखामबो जाबाय बाजैमोनहा। ओमफ्राय आं भिडिअखौ लाला सानदोंमोन आरो, ओमफ्राय बाजैमोनखौ नुनानैहाय मेम'रि हिसाबै आं लाखिनोसै होननानै बिनिफ्रायनो स्टार्ट भिडिअ लानाय जादों आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय नैबे बिबोनां, बे मादै, आइ, नानि, आजामोन आरो बिसोरो लोगोफोर। स' दायो नायलांबाय थादो आरोना, आं मा मा भिडिअ खालामनो हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आरोना। बिसोरो गासिबो बाजै मोनजोबो आरोना सालाखाथिनि। स' नायलांबाय थादो लोगोफोर। जोमै सानजों फटक लाला नामा एबाराव? दैसो आइना दैसो लोंदो। मोनजायाखै होनबा? लागोनथ' जायाबो देलायखांबाय। ओमफ्राय जोंना आइया एसे हायसिन। बियो मा बिमायजो? बियानि ओरैनो। ओमफ्राय मा चिरांनि डिस्ट्रिक्टनि? औ। ओमफ्राय मिलायदों मालाय। ना बाजै? दे मालायसो बाजैया गय जादों। गोथाव दा जोंनि बाक्सानि गया? आं गयखौ मोनजागोन ना मोनजायाथाय? जानोसो लुगैबाय आं गयखौ। फिथाइसोना मोनजागोन दे। औ। आदा गय जाबाय? जाबाव दे। आदैया बाबाया मोखां एखे? आंजोंलाय आंजों रा फट' खेबनो र' जाबाय दे। औ जा मोजां थांखादों आदैया। सोरजों एखेमार? ए एसे गिदिंहैसां बैयाव।
दासो हाबफैदों आं इयावनो सिङावनो आलासिफोरजों थाङानो आलासि दंसै फैनानै सफैबाय सा लोंबाय दे बाजैया इनो होनदों नै बाबाया थांसैनो बाबाया ओमफ्राय रमा नै बे दाख्लै फैनाया आदैया बिनि हिन्जाव दाख्लै फैनाय आदैनि हिन्जाव नै बेबो आदाया अ आयु नै बेयो बाजै बेहा 여보 상인아 당신아 देरबाय नै बाजै गोजा औ बेबो बाजै दामा बाजैखा आंना आरो बेबो बाजै औ बिसोरलाय अ नै बेहा माबा जागोन हा बिब' मादै आजा बेहा ओइ माबा बेबो राजा बाजैनि फिसालाफोर ओमफ्राय नै आगैनि हिन्जावा बे आगैया नै औ दे फै गारि दिखायनो फै गारि थिखांहैनो फै मामि गारियाव हैनो दे थांसैनो जोंना आलासिफोरा दासो लोगो मोनदों बिसोरखौ आदा दे आजा थालांदो दे नोंहा दे नों थादो दे औ जागोन दे माने भिडिअ नायसिगोन औ लोगोआव औ दे जागोन दे हा सोर इउटुबाव नुनानै सिनायजोब्बा औ इउटुबाव नायबाय थायो नालाय सिनायखायोनो बेहा बाजैया सालाखाथिनि औ दे बाजै औ दे हा दे खेबदे
लासो लायो नोंथां आंखौ जाबि थांफिनांला दे
गिदिर